Hello लोगोफोर गुड मर्निं दिनै बोथोरा बेबायदि आरोना ओरैबायदि माने खुवा खुग्लबजोबदो दिनै लोगोफोर आरो माने जानुवारि हाबनाय दिनैसो 10 तारिख जालायलांबाय आरोना 10 तारिखआवसो दिनैसो फार्स्ट टाइम बेबायदि खुवा खोब्बाय आरोना पुरा नै दायो टाइमा 8ता बारलायलांबाय लोगोफोर ओमफ्राय आङो टाइमा जाबाय 8तानि सिगाङावनो थांनांगौमोन खिन्थु खामानियाव दायो 8ता बारलायलांबाय आरोना ओंखामा दिनै एसे लेट जाबाय माने गामियाव बेबायदि खामानि मावगासिनो आरोना लोगोफोर लोगोआ तरमुज गायनायनि बेरा खालामनो नागिरदों एसे दिन्थिलांगोन नोंथांमोनहा लांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय गामिनि ब्लग लाबोनायखाय लाना फैदों सासे माने तामुलपुरनि बिथाङा गामिनि ब्लग लाना फैनायखाय लाबोबाय आरोना जोंनि गामिया बेबायदिनो आरोना नै जोंनि जाहानि न'आ बैखिनियाव थाबोबाय ओमफ्राय नै बे साहा बागान आरोना साहा बागान बे लबर बागान ओमफ्राय जोंहा बेबायदिनो नारें बागान लबर बागान सब दंजोबो नायलांबाय थादों आं सोरनाव खामानि मावगोन आरो मा खामानि मावनो थांगोन नोंथांमोन खिन्थालांगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनियाव औवाया बांसिन दं आरोना लोगोफोर औवा बागान सबबो माने दंजोबो आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा आं सोरनाव खामानि मावनो थांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मोनथारसिगोन आं खामानि मावनाय फैनाय जायगाखा आरोना जोंनि गामिया दाबायदि समाव ओरैबायदि माबा जायो आरोना लोगोफोर एकदम रानसाव रुनसाव जाजोबो आरोना मानो होनबा बालि हा नालाय लोगोफोर बेलेगथिथ' एकदम हाया एकदम थान्दा थाबाय थायो जोंथिं दाबायदियावहा जेबो खेथि जाया आरोना लोगोफोर गायबाबो जाया आरोना ओमफ्राय बे जा बिखुनजोनि बिदा माहानि न'मोन आरोना लोगोफोर गामियावनो हाबा जादों जा बिखुनजोआबो न'मोन आरोना लोगोफोर गामियावनो हाबा जादों जा बिखुनजोआबो माने जाहानो जिथुनिखि न' गोदान लुबाय थादों दायो ओमफ्राय बेखिनियाव आरोना लोगोफोर नुगोन आं खिथाबाय थागोन नै रानसाव रुनसाव जाजोबो दाबायदि समाव आरोना हौवाया दिनै ओरैबायदि खोबना लाबाय लोगोफोर थान्दा गुसु जालायदों आरोना लोगोफोर नै दायो आं बिसानाव खामानि मावगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ओइ दिनै सिख्ला बायदि ओरैबा न' सिबनाय जादोंलै नै सिख्ला बायदि न' सिबदों आरोना माने हिनजावानो गैया बेबायदि आरोना नै बिसानाव मावगोन दायो खामानिखौ जाहानि न' गोदाना नै बिसाबा बै गाहायाव आरोना बै गाहायथिं न'आ गय बारि बागान गोजा गासिबो ओमफ्राय दिनै हौवाया ओरैबायदि खोबना लाबाय आरोना लोगोफोर दायो नै न' गोदानाव मोनफैलायबाय आरोना मानो होनबा मा होनो जेबो जगर जास्लाबाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय मैया हिनजावा लिरना थांलायबाय बारान्दा उसुंफोरखौ लिरजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो माहाय समायना जाबोनो हमबाय आरोना न'आ लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन मैया खनसे लिरफिनबावबाय नै डाबल जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेफोरबायदि कमप्लिटलि जारला हमबाय ओमफ्राय मैया बेफोरखौ लिराखैमोन नालाय लिरजोब्बाय दायो ओमफ्राय बे सेलाखौ फुरा लिरनांगौ आरोना लोगोफोर बेयाव जाहाथे दिनै आङो फार्स्ट गिर्जा जनो फैबा बेवहाय जनांगोन नालाय लोगोफोर माने मा न'खौ फुरा माने इसोरनो गथायनांगोनथ' लोगोफोर नङाबाथ' जानला मानला हा गोदान माने गथ' लानाय हिसाबै माने इसोरनो गथायग्रोआबा माने एसे उसुबिदा जायो आरोना लोगोफोर बेफोरखौ आङो माने दाथ' खामानि मावनो थांगोन नालाय बेखौ खालामनो मोनला ओमफ्राय गोबाव जानायखाय ब्लग लाया गोबाव जाबायथ' लोगोफोर ओमफ्राय ब्लग लानानै फैनाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनाय जाबाय आं मा खामानि मावनो थांगोन दायो हौवाया फुरा नै बै बिथिंबो गामि दङ होमबाबो खुवादों नुस्लाबलायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे लेट्रिनखौ खिथिनोसै आरोना लेट्रिनखौ नायना लाबानो जाबाय माबायदि जाहानि लेट्रिना जानो थांगोन नायबानो संनांगोन आरोना लोगोफोर माने जाजोबाखै माने बेबो बिदि होना दोनबाय आरोना बाहाय खान्दासो आरोना बियो होमबाबो साफा बहुत गोबाव गारना दोनबाय नालाय साफा जाबाय ओमफ्राय जों खामानि मावगोना बैयाव आरोना लोगोफोर तरमुसनि माने जेवरा होदो आरोना मानसिफोरखौ नुहुरलायाखै मानसि बैयाव सासे दंबावो नुहुरस्लाबलायाखै आरोना दिनै ओमफ्रायसो बे जोंनि गामि गोजा आरोना लोगोफोर सोरगिदिं ओमफ्राय नै जाहानि न'खौ गोजाननिफ्राय माबायदि नुयो आरोना लोगोफोर दुखुथिया न'खरनि ना लोगोफोर बेबायदि न'आवनो थाथ'नांसिगोन नायनोसै उनाव इसोरफ्रा अनबाय बायोबा मोजां लुना नाजासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिबा भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आङो बै साननि न'आव खामानि मावगोन आरोना तरमुज जेवरा होगोन माने तरमुज गायगोन बिसा ओमफ्राय बेवहाय आङो खामानि मावनो थांगोन लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बिदिबा थ' लोगोफोर जों भिडिअखौ माने लाबाय थानो मोनासै आरोना टाइम मोनासै ओमफ्राय दायो नै लान्च टाइम जासिगोन दसे उनावहा 12ता जानायनि ओमफ्राय बेबायदि बेरा खाफायदो आरोना नै एकदम बेनिफ्राय फुरा बैनिफ्राय खाबो जोबनाय लामायाव फैबाय आरोना लोगोफोर ससेल'सै ओमफ्राय बेयावहा माने ड्रागन खेथि खालामनो नागिरदों आरोना ड्रागन गायगोन ड्रागनबो गायगोन तरमुसबो गायगोन आरोना बेवहाय गासै दङ 24 बिगा आरोना 24 बिगायावहा 12 बिगाखौ ड्रागन गायगोन ओमफ्राय 12 बिगाखौ तरमुस गायगोन आरोना लोगोफोर बे साइडआव तरमुस ओमफ्राय बैथिं न'आव 12 बिगा बेवहाय माबा गायगोन नै जोबहांबाय आरोना बारा गैला जोबथारसिगोन माने बे जाबाय फोथार ओरैबायदि हाब्रु ब्र हाब्रु बेयावहा लोगोफोर माबा समाव दैज्लां समाव आरोना जोंना हाजोबदों बिनि माइखौबो सेम हानाय माइखौ जोबसिगोन आरो खुवाया दासो खारहांबाय नङाबा दैथ' नुलायलायोमोन थान्दामोन आरोना दासो खुवायाबो गैला नै बै रौता साइडथिं दङ आरो खुवाया माने बारा गैला एकदम जोबथारसिगोन लोगोफोर खामानिया दायो ब्रेक जाथ'बाय आरोना मानो होनबा दायो टाइमा 1:10 जाबाय
12टायावनो खाम जायो खिन्थु दिनै एकटा माने खामानिया माने माहायल'सैमोन नालाय बेखौ फोजोबस्राबाय आरो ना लोगोफोर ओरैबायदि गोलाव बै बोरै नुनाया बेसिम खारना बै बोरै नुनायसिम फुरा बिथिं 12 बिगाखौ तुरमुस ओमफ्राय 12 बिगाखौ ड्रागन गायगोन लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं क्लाबसे दङ बिथिं बैसिम आरोना बहुद गोलावानो ओमफ्राय जों दायो ओंखाम जानो थांसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय जाय भिडिअखौ जोबजासिम नायबाय थेंक इउ स माच आरो भिडिअखौ अननानै लाइक खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर बेदिबा भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'सै आरो नेक्स्ट भिडिअआव गासिखौबो फिन खेबसे लोगो मोनसिगोन आरोना बिदिबा बाय बाय लोगोफोर बाय बाय